दा आंबो बिदिनो गोबां जायगायाव बिदिनो दुखु सुखु फोरमाय आं दिनै बिसियाव सफैबाय दा मा खालामनाय रायजोफोर र'ब्रा बावनो एसे सिरि था आं डिस्टार्ब जायोना होमबालाय नोंसोर बिदि रंजायोबालाय हालांगोन बयबो सिखौ मोनगोनब्रा र' आं बयखौबो समान नायगोनथ' बाराबा 1 मिनिट टाइम होबावगोन आं गोसोबा बयबो गथ' खेबनांगौ दं माबाफोर खेबखादोसो